बर' समाजनि प्रेसिडेन्ट जालायनानै जुदि बर' मिडियामाव सोआब्ला इंलिश मिडियामावल' सोयोब्ला सोर बर' मिडियामाव सोनो बोरै लेक्चार हैनो नोङो बर' मिडियाम हाबनांगौ बर' राव जौगानांगौ थांना थानांगौ नोंनि फिसालायानो बर' मिडियामाव गैया होमब्ला मा होननो हाबावनो नोङो आंनाथ' जेबो टेनसन गैया आंना फिसाफ्रा गासिबो बर' मिडियामाव जोब आंहाथ' जेबो कमप्लेनानो गैया नोंना बे फिसा फरायनायनिबो प्रब्लेम हिनजावनिबो प्रब्लेमावनो प्रब्लेम नोङो मानसिया दा माथो खालामनो नोंथां आंबोथ' बेखौनो सानदोंमोन आं बर'नि सासे लिडार जानानै दैदेनगिरि जानानै गावनि फिसाखौ आंबो बर' मिडियामावनो हगारनो सानदोंमोन नाथाय मा खालामनो नोंथां हनै सासे हिनजाव जाग्रायानो मानिथाराबा ओरैखौ लानो ना ओरैखौ लानो जाबायना आं दा गारजेना नोंसोब्रा आसल जिनिसा नोंसो बानायग्राया हिनजावखौ नों लाबोदों हे फिसाखौ नों खांदों मिथिबाय दा फिसानि फोरोंनाय जाहोनाय लोंहोनाय गिदिर गोलाव खालामनाय गियानि गुनि खालामनाया नोंनि आखायाव हिनजावाथ' नोंना न'आवसो थाबाय थागोन बे हिनजावनि खोथाखौ लानानै सोलिबाय थायोबा नोंना ओरैहाय हारि सिबिनाय समाज दानाय बोरै थिग जागोन नोंनि न'खरानो थिग गैयाबा नोंनो जुदि हिनजावनि खोथाजोंसो सोलिग्राब्ला मा बे समाजखौ दैदेनबावनो नोंलाय केरासिन लोंदोलै आंना हिनजावा मालाय बायदि हिनजाव नङालै नोंथां एकदम आंथ' सानो आलदा रोखोमनि हिनजाव बियो रावनिबो खोथा खोनासंग्रा नङा बियो